दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 52थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै 3थि सान बेयाव मोननै गाहाय हाबाफारि दङमोन। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिन बिजाब दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिन, दा बे जारिमिनखौ दिनै बेखेवबाय 9 बोसोर बेखौ गासै बिथिंजों नायजोबनायनि उनाव कम्पाइल खालामनायनि उनाव फाइनेलि जोङो दिनै बेखौ पाब्लिश खालामनो हाबाय। आरो बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि डक्टर सुरन नार्जारी सार आरो एबसुनि 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव गायसननाय समाव सासे बिथाङा गायसनजेनगिरि गोख्रों सोद्रोमा बा मेम्बारमोन, बिथांनि आखाइजोंनो आरो बिथाङानो बे जारिमिन लिरथुम आफादनिबो मासिगिरिमोन। जों बेखेवनानै लाबाय बे मोनसे 1000 पृष्ठा जरा माने पेज थानाय मोनसे आबुं जारिमिन। बे आबुं जारिमिननि गेजेरजों एबसुआ सोमावसारनायनि समाव समाज हारिमु जोंनि राव थुनलाइ हारिनि थामोनथा रैखाथिखौ लानानै हाबा मावनाय समाव बड'फानि आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायनि बे समखोन्दो थासारियाव जोंनि जिखिनि थैनाय थांनाय गांनाय उखैनाय जोंनि गोमानाय मोनफिननाय बे गासै जि मोनसे जारिमिन, बे जारिमिना बेयाव दिनै लिरनानै सोरजि जाबाय। बियो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि गिदिर मोनसे जाफुंसारनाय। आरो बेजों लोगोसेनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय समखोन्दोनि जिल्लानि आरो मिरुनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गेरेमसा बर' माहारि दानायनि सायाव जों गुवारै गेवलाङै सावरायनो थाखाय जों हांख्रायदों। आरो जायखौ बेखेवनानै होयो आगुनि एबसुनि आफादगिरि आथिखालनि आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा। आरो बे हाबाफारियाव आगुनि एबसुनि आफादगिरि बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों। आसाम आयेन आफादनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा एजिएसमोन। आरो गोबां बेयाव आलासिफोर बाहागो लादों, जेराव नोङो वेस्ट बेंगलनि दङ, जेराव नोङो कार्बि आंलंनि बड'फाजों सोमावसारनाय समाव हाबा मावनाय दैदेनगिरि, आरो लोगोसे गवालपारा दैखंखुलारि बिनि दैदेनगिरिफोर, धेमाजि लखिमपुरनि दैदेनगिरि सनितपुर बिश्वनाथ, क'क्राझार उदालगुरि तामुलपुर चिरां बाक्सा गोबां ओनसोलनिफ्राय दिनै जोंनि आगुनि दैदेनगिरिफ्रा बेयाव थुबुर जादों। मोनसे आबेगिक इमसनेल मोनसे ममेन्ट, गोदान गोजाम दैदेनगिरिफोरनि गेजेराव लोगो मोनलायदों आरो गावबा गावनि दुखु दाहाजों लोगोसे माहारि दानाय माहारिबाद बड'फानि आदर्श आरो जोंनि जि रुट एबसुनि जि माने रोदा, बे रोदाया जे दिनै 58 इयार्सनि मोनसे लं स्ट्रागल आरो जार्नि, आरो बे रोदाया जे दिनै समाजाव हारि दानायनि थाखाय ग्रेटेस्ट कन्ट्रिबिउसन होगासिनो दङ। दिनै जोङो बेयाव लोगो मोनलायनानै बे आबेगिक मुहुर्त जादों। आरो एबसु नाय आफादा जेब्लायबो हारिनि थाखाय थैथां हाबा मावलांगोन। आरो बे समायखिराखौ लानानैनो दिनै बे मन्चनिफ्राय फिन जोंनि गोदान मावथिफ्रा गावबा गावनि थावनियाव थांनानै हाबा मावहैगोन। आरो गोजाम जायफोर मावथि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ जेब्लायबो मदद होगोन, सुबुरुन होगोन, जोंनो आशीर्बाद होगोन। बे आशीर्बादखौ नागिरनानैनो बिथांमोननि सुबुरुन नागिरनानै दिनै जों बे हाबाफारिखौ लादों। मोजां मोनसे मुहुर्त मिजिं थिदों जे जोङो इयुनाव आरोबाव जोबोद थुलुंगानि गेजेरजों सक्तिशालि भाबै हारि दानायनि खामानिखौ मावलांनो हागोन। मैयानि थान्दै जथुम्मायाव सोलोंथाइखौ लानानै जों गुबैयै सावरायदों। गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि, बे जोंनि हमवर्क, जोंनि इयुथ जोंनि फरायसा फरायसुलिखौ लानानै मटिभेसन एवारनेस मबिलाइजेसन खालामनांगौ। गुबुन फारसेथिङै 6.3 सुक्तिनि जि प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार, आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोननिसिम स्ट्रं मोनसे दाबि रेजुलेसन जोङो हाउसनिफ्राय दैथायहरदों। आरो बेनो जाहैबाय जे 6.3नि आधाराव आद्रा थानाय बर' मिडियामनि जेसेबां फरायसालिफोर दङ 100% बेखौ सरकारि खालामनायनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय नैबे बाजेट सेसननि गेजेरजों हाबा मावनांगौ, बेखौ जोङो थांखि दैथायहरदों। आरो बेयाव नो मर डिले बे खोथाखौ लानानै जों सावरायदों। बर' मिडियामनि मडेल स्कुल गायसननाय, हाई सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनाय, EGS स्कुलाव पस्ट ग्रेजुएसन खालामनाय, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि उदालगुरि केम्पास गायसननाय, गोबां कलेजाव डिपार्टमेन्ट गायसननाय, आरो मैयानि धर्मेन्द्र प्रधानआ जि जोंनो मेसेज हरबाय CTET आव बर'खौ थिसननाय
केन्द्रीय विद्यालय नवोदय विद्यालयाव बर' साबजेक्ट थिसननाय दिल्ली इउनिभार्सिटियाव एमआइएल हिसाबै बर'खौ थिसननाय बेफोर मोनदांथिखौ लानानै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय सरकारा सुस्रांनो गोनां बिथिंखौ आसाम सरकार भारत सरकार बिटिआर काउन्सिला सुस्रांनांगोन टिचार एपइन्टमेन्टनि जि मोनसे बिथिं दङ बेखौ गोख्रैनो सुफुंनांगौ बे बिथिंफोरखौ जोङो गुवार गोथौयै सावरायबाय आरो दिनै मोनाबिलियाव लास्ट जोंहा डेलिगेट सिटिं दङ बेयाव रिजलिउसन एडप्ट जागोन आरो एकर्डनि सुक्ति दफा मावफुंनायनि सायाव दसे सम सावरायनाय जागोन आरो बिनि उनाव जोंनि संबिजिताव लिरखानाय अनुच्छेद बायदियै गोजाम आफाद दानि जि मिरुनि जि टीम दङ बेखौ जोङो डिजल्भ खालामगोन डिजलिउसननि उनाव निउ बडि फर्मेशन जागोन आरो गासैबो जोंनि सिडब्लिउसि जोंनि थान्दै बिथांमोनखौ लानानै जिल्ला आफादफोरजों सावरायनानै सिडब्लिउसि आरो डेलिगेट्सफोरजों सावरायनानै आल्टिमेटलि जोङो निउ बडि फर्मेशननि सिद्धान्तखौ लागोन मोनसे गोख्रों शक्तिशाली आरो निउ लिडारशिप निउ जेनेरेशननि बेयाव टीम मोनगोन आंहा बिश्वास दङ आरो जोङो जायफोरा गोलाव सम हाबा मावबाय गोदान टीमखौ दानानै गालांनायनि जोंहा बयहाबो बिबान दङ बे खोथाखौ आङो फोरमायबाय गोजोन्थों थेंक इउ बिबाना खुंनो थांगासिनो दङ दा बिनि सिगां जिहेतु नोंथांनि दैदेननाय जे एबसुखौ गोबांथार सावरायदों जे राजखान्थि हान्जाजों एबसुखौ सरजाबबाय होननानै आरो नोंथांखौ गोबां गावारि हिसाबै बेनि सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दों दिनै जोबथा बुब्लियाव मा बुंनो सानो जायफोरा हारिनि आरो एबसुनि जारिमिनखौ मिथिया बड'फानि आदर्श फिलसफिखौ जायफोरा गोथौयै बुजियाखै आङो मिथिया होननानै बुङा बयबो बड'फाखौ मिथियो खिन्थु बड'फाया नुनायाव बड'फाया बिनि साननाय हनाय नुनायजों साननाय हनायजों आलादा आलादा बिथिं दङ दा बड'फा होननाय बे व्यक्तित्वआ बिनि जि हिउमेनिटी बिनि जि आदर्श बिनि जि सानस्रि बे फिलसफिखौ बुजिनांगौब्ला जोङो गोथौ आरो गुवारै सिङाव हाबसननांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मेयार मोनसे पलिटिकेल इन्ट्रेस्ट पलिटिकेल सार्थ गादिनि थाखाय क्षमतानि थाखाय जायफोरा बे नोजोरजों नायो बे नोजोरजों नायग्रा व्यक्तिफ्रा एबसुखौ सोंखारि एबसुनि जिखिनि डिसिसन एबसुनि जिखिनि पलिसि थांनाय समनि जारिमिनाव राजखान्थियारि मोन्थायखौ लानानै जुजिनायनि समाव जि टाइमाव जि रिजलिउसन जि डिसिसन लानांगौ जि खामानि मावनांगौ राइट ट्रेकआव एबसुआ मावदों जाय आफादगिरि जाय गाहाय नेहाथारि फैया मानो एबसु आफाद हिसाबैसो जोङो डिसिसन लाबोदों बेयाव व्यक्तिनि इम्पर्टेन्सनिख्रुइ बेयाव आफादनि इम्पर्टेन्सआ बारा संबिधाननि डिसिप्लिन दङ दा बेखायनो मोनसे सेक्सनाल' बे क्रिटिसिजमखौ खालायो मोनसे सेक्सननि सुबुङाल' खालामो आरो बिसोरखौ खालामनो थाखाय सोरबाया डिक्टेसन होयो आरो बेजों बिथांमोननि माने माखासे बिथिं माखासे राजखान्थिया लाबालाब जायो नामा बिनि थाखाय जेब्लाबो जोंखौ प्रभक खालामो खिन्थु बेजों हारिया मालाबाबो लाब जाया बेजों बिथांमोनाबो लाब जाया आरो दिनै बेबायदि मोनसे केवास थासारिखौ लाबोनानै बिथांमोना गावसोरनि उद्देश्यखौ सल्भ खालामनो हागोन होननानै सानदों खिन्थु बे मालाबाबो बास्तब नङा बास्तबा जाबाय एबसुआ टाइम एन्ड सिटुएसनाव गावनि महरखौ सोलायनांदों टाइम एन्ड सिटुएसनाव केम'फ्लेग गेलेनांदों टाइम एन्ड सिटुएसनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जातीयताबादि चेतना सिन्ता सत्ताखौ लानानै जोङो ब्रिडिल हमफिनदों आरो जेब्ला एबसुआ गावनि स्टेन्डखौ मर आरो मर स्पेसिफिक आरो क्लियारिफाइ खालामदों सरकारा माबा नङा माबा मोनसे डिसिसन लानो बाध्य जादों दा बेखायनो बे टाइम एन्ड सिटुएसननिसो खोथा आं बेखिनिखौ दिनैनि बे जोबथा बुब्लियाव आङो फोरमायबाय गोजोन्थों।